Hello friend, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअआ जाहैबाय बहलजों ना गोरान संनाय ओमफ्राय खायला भाजा एवनाय आरो। नोंथांमोनाथ' बयबो संनो रोंखागौआनो, थेवब्लाबो आं संनाया माबायदि बेखौ देखायलांसै आरो। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। खायला भाजा एवनोसै नै, खावसे हाबाय ओमफ्राय नै हानो एसे दंबावो। खायलाखौ भाजा एवनोसै, ओमफ्राय बहलजों ना गोरान संनोसै। नै बहलखौबो हाबाय, हाखानानै लाबाय। लागानोसै ना गोरान। संख्रि एसे होनोसै, बारा बुरजा होला, दा बहलावबो होबावगोन। फानलु एसे, नाया गोरानखाय बारा गोबाव एवला, एसेल' एवदोबबाय, खांनानै दोनसै। बेयावनो बहलखौबो हरनोसै गोदान थावसेखौ। संख्रि होबावनोसै, दहाय ना गोरानावबो एसे होदोंमोन, 1.5 चामच होनोसै। फानलु होबावनोसै, दसे खोबना दोनसै। बेखौबो हाखांबाय, हाखांनानै सुनानैबो लाखाबाय, एवनोसै दाना। एसे रुटि नागासिनो नै। अलरेडि मस्लायाबो देनानै दोनखानाय दंखायोमोन, मिक्साराव देनानै दोनखायो जोंहा। ओमफ्राय होनोसै मस्लाखौ एसे लगाय मोनदेर गासिबो लगायनानै देनानै दोनखायो आरो मिट मस्ला। दसे खोबनानै दोनसै। एबार संख्रि साखिनायनोसै एसे रोसिखौ। खायला एवबाय नै, माबाया बहला मोनबाय। एबार खायलाजों आलु भाजा।
खालामनानै जिहेतु बिराद मोनबाय बन्द खालामबाय एबार ओंखाम जानोसै नै रुटि गांसे लाबाय बेयो जाबाय खायलाजों आलु भाजा ओमफ्राय बेखौथ' खोन्थाखाबायानो बेबो ना गोरानजों माबा बहल एबार जानोसै खायलाखौ जानो मोजां गोखा जोंलाय नङा बारा गोखा गैया रुटिखौ जानोसै ना गोरानखौबो जानोसै Bunuh saya mati. Tidak. ओंखाम जाबाय थानोसै आं दा भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै